खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय ओरैबायदि दुखु जोंनि बर' हारियाव दावराव दावसि जानाय बेबो जोबनो रोंला दावहा नांगासिनो दङ जोंनि बर'आ दावहा नांगासिनो दं ओरैबायदि दुखु जोंनि बर' हारियाव दावराव दावसि जानाया जोंनि बर'फोरा दावहा नांगासिनो दं फेसबुक नायबानो बेल'थो दावराव दावसि फेसबुक नायबानो बेल' दावराव दावसि मा होनबावगोन वाट्सएप नायबानो बेल'सो दावराव दावसि इउटुब नायबानो बेल'सो दावराव दावसि आरो फेसबुकआव बांसिन दावराव दावसि जायो सोरबा बैखौ बखिनाय सोरबाया बैखौ बखिनाय फेसबुक नायबानो बांसिन दावराव दावसि जायो जोंनि बर' हारिया मा होनबावगोन होनबालाय इउपिपिएलानो जा सिरि सिरि था पिपिएलानो जा सिरि सिरि था नोंसोरथ' थारदों नांलाय नाङा आं बुंखादों आं पिपिएफखौबो मोजां मोनो इउपिपिएलखौबो मोजां मोनो आं रावखौबो गाज्रि मोना आंहा जेबो पार्टि गैया बेनिखायसो आङो पार्टियाव थाया बेफोरबायदि पार्टियाव थाबाला दावराव दावसि जागोन बेनिखायसो आं बेफोरबायदि पार्टियाव थाया आं मोननै साफोरखौबो मोजां मोनो रायजो राजानो थांमोन मोजां सांग्रा जा रावजोंबो नांलायनाङा जौ लोंनानैबो नांलायनाङा पार्टिफोराव आरो मोजां मोजां फट' होनोबा हो गावगाय फट' होनानै ला आरो बेफोरबायदियाव नांलायनाङा बेफोरबायदि बैदों ना बखिनाय सोरखौबा बैखौ बखिनाय होमबालाय मा लाब जागोन जोंनि बर' हारिया आं गासैखौबो मोजां मोनो आंहा जेबो मुलाम्फा गैया आं गासैखौबो मोजां मोनो आं रावजोंबो दावराव दावसि जाया बेनिखायसो बर'जों थाबो होलाय मोननैजोंबो थाबो होलाय बेनिखायसो आंहा जेबो दाय गैया आंहा बे संसाराव जेबो दाय गैया आंहा बे संसाराव जेबो दावराव दावसि दाय गैया आं बुंखाबाय हाग्रायाबो गाहाम ब्रह्मपुराबो गाहाम गावबा गाव पार्टिजों नांलायनाङा गावगाय पार्टिजों नांलायनाङा बैदो पार्टिजों आरो बैदो पार्टिजों अरायनांगौ गावगाय पार्टिजों मोजां था आरो गावगाय बेफोरबायदि पार्टियाव नांलायनाङा बेनिखायसो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा मोजां थाग्रा जा बेनिखाय आं बेफोरबायदियाव जेबो दाय मावाखै आं बेफोरबायदियाव आंहा जेबो दाय मावा दे आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेफोरबायदिखौ नुगासिनो दं जोंनि बर'फोरा दावहा नांगासिनो दं बेनिखायसो आं बिनि सायाव भिडिअ बानायनो गोनां जादों आं बुंदों बेफोरबायदिखौ नांलायनाङा बेफोरबायदियाव दावराव दावसि जानो नाङा होननानै बुंदों अनदों आङो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ अनो बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो शेयार खालामना हो जाय नोंथांमोना मोजां मोनोबाबो शेयार खालाम बेनिखायसो आङो रावखौबो गाज्रि मोना बायबा